बिथांमोनाबो नोजोर होयो जुदियावबो जोङो बांद्राय हादोर नङाबाबो जोंनि मावग्रा जायफोर लोगोफोर दङ नाथाय जोङो जि समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि डिभाइडेसन 50-50 नैबे डिमान्डखौ जों खालामबोदोंमोन अब्ला utmost sincerity आरो डेडिकेसन जों मावदों जोंहा पार्सनेल भाबे नोंथांमोना साफ्रोमबो गावबा गावनि हारसिङै जौगाखांनायनि जोङो माब्लाबाबो बे थांखिखौ गोरबोआव लानानै जोङो बर' माहारिनि थाखाय जों मावबोआखै बर' माहारिखौ बे बुहुमाव मोनसे सिनायथि होनो थाखाय जोङो गिबियैनो जों बेगर फोनानै जों बिफां जों गायबोदों आरो बे बिफाङा जों फैयो मोनथामसो जोंनि एकर्ड जाफैनायखौ नुबाय गेरेमसा जाबाय बर' माहारिखौ बुहुमनि गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा भारतनि गासैबो मानसिफ्रानो नर्थ इस्ट आसामनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमा थानाय बर' मोनसे माहारि दङ बिसोरनि हारिमु कालचार रायज्लायनाय बायदि बायलाया गोजौ थाखोनि होननानै जोंखौ सिनायथि मोनो बेनि बिदिन्थि हिसाबै जोङो जुदि बुङोब्ला बागुरुम्बा दोहौआव 10,000 जेसेबां जोंनि हिन्जावसा गथ'फोरा जोंनि आसामाव मोसानानै दिन्थिदों सारा बुहुमाव बेखौ दा गनायनांगौ लानानै जानो फैदों बेइजिं अलिम्पिकआव खुंफुनि जि एक्सारसाइज खालामनाय बेखौ बारनानै जोंनि बर' माहारिया जे मोनसे गोग्गोम हारिमु आरो कालचारावहाय दङ बेखौ जोङो सिनायथि होदों थेवब्लाबो जोंनियाव दाबो जोंनि जि आसा मिजिं नैबे जाफुंनानै फैयाखै जों नोजोर होनानै मोनबोदों जोंनि गिबि थांखिया डिभाइडेसन 50-50 आलादा बर' रायजोखौ जोंनो जोंनि रायजो राजाफोरखौ जों सिमां नुदों जों रोङा हिसाबै गोरों मानसिफोरनि आखायाव जोङो जि जोंनि ओनसोलखौ सालायनायनि बिबान होदों नाथाय लासै लासै जोंनि जि आगु थांखि आलादा रायजो बदलेण्ड होनाय नैबे जे जोंनि थांखिमोन बेखौ गोरोबलांनायखौ जोङो नुनानै दैदेनगिरिफोरनि साननाय हनाया गिबि थांखिनिफ्राय गोजानाव थांनायखौ नुनानै जिहेतु जों सिनसियारिटि डेडिकेसनजों डिभाइडेसन 50-50खौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जों मावदोंमोन आरोबाव बे बैसोआवबो जोंनि लोगोफोरखौ लानानै रायजो राजाफोरखौ आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय जोंनो ओंखारफिनाबा आरो गुबुनखौ जोङो लामा नुबाय थायोबा जानाय नङा होननानै जों बे आफादखौ दानाय जादों लासै लासै गोबांथार बारहुंखानि गेजेरजों फैनानै जोंनि नैबे बड'लेण्ड भलुन्टियार कर्प अर्गानाइजेसना दिनैनि बे महरखौ मोनो साफ्रोमबो आङो मोजां मोनदों मानोना मोनसे समाव जोङो ज' मावनानै जोङो रायजो राजाखौ खौसे खालामदोंमोन आं सोंखारिनो नागिराखै आरो जोंनि आफादा माब्लाबाबो गुबुन गुबुन आफादफोरखौ राजनितिक हान्जाफोरजों जोङो सोंखारिलायनाय नङा खारन जोंनि थांखिया ससियेल मिडिया एबा आफादफोरजों सौग्रावलायनाय नङा जोंनि थांखिया जादों जे जोंनि जेसेबां शक्ति दं बोलो दं साननो हनो हानाय जोंहा जे गोहो दं बे गासैबो आलादा बड' रायजोनि थाखाय जों बेखौ बाहायो नाथाय गुबुन गुबुन आफादफोरजों जायफ्रा माने दिनै बड'लेण्ड बिनो थाखाय दावगादों माहारिखौ गोजौआव लांनो थाखाय दावगादों जों बिथांमोनजोंबो रायज्लायदों नाथाय जोंनि थांखिया जेब्लायबो आलादा रायजो जों दानायाव आगान सुरनांगौ मानो होननानै बुङोब्ला जों नुदों दिनैनि समसिमाव गुबुन गुबुन माहारिफोरखौ जोंनि जायगायाव जोङो आश्रय होनानै बिसोरजोंनो ज' मिलायनानै रायजो जानो नागिरनायाव नाथाय जोंनि सिनायथिया गोमालांनो नागिरदों जोंनि हा हुआ दिनै जोंनिफ्राय गोजानाव थांनो नागिरदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे बाथ्राखौ बुंदों जदिव बे मोनथारा दस्रानि थेवब्लाबो लिभ एन्ड लेट लिभ थां आरो थांनानै थानो हो मोनसे डेम'क्रेटिक फिल'सफि गुबुनफोरखौबो बोजबनानै जोंनि नैबे बड'लेण्ड जायगायाव बिबार बारियाव जेरै गुबुन गुबुन बिबारफोरजों बायदि रोखोमनि बिबारफोरजों समायहोनो
जोङो बेखौ खालामदोंमोन नाथाय दिनै लासै लासैनो जाय बेसादफोर बा माहारिफोरखौ जों लाफानानै दिनै रायजो खालामनो नागिरदों नाथाय बिसोर जोंखौ गादबनो नागिरदों आफुनि बेलायाव जोंनि गिबि थांखिमोन खारन नैबे हाया जोंनि थागिबि बर'फोरनि नाथाय बेखौ लानानै जि धरनि जों जायफोरखौ बजबना लादोंमोन बिसोरो जेब्ला जोंनिफ्रायनो सिखिनो नागिरनानै जोंखौ अनजिमा खम खालामनो जेब्ला बेबादि पलिसि लादों होनब्ला जों बेखौ थानो हायाखै बेखायनो आरोबाव जोंनि जि गिबि आगु थांखि सेपारेट बड'लेण्ड जाय बे सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिभाइडेसन 50-50 खौ डिमान्ड खालामनाय जोंनि आंगो लोगोफोरा दावहायाव 5,000निबो बारा मुंख्लं जाना थांदों आरो जोंहा गोसोआव दं जोंनि लोगोफ्रा जेब्ला गुलि नांजादों सोरजोंबा बुथारजादों आंनि जिउखौ जेबो दासान नाथाय नोंथांमोना जेबो थायो बर' माहारिनि थाखाय आलादा रायजोखौ सोरजिथार होमब्लानो जोंबो थैना थांब्लाबो सोरगोआव जोङो रंजाफागोन नैबे बाथ्राखौ गोबां जोंनि बेयाव थानाय जायफोरा माने हाथियार लानानै दावहा नांदोंमोन बिसोरनि मोखाङाव बुंनाय बिसोरनि थैनायनि खस्थ' खालामनाय बेनि अनगायैबो गोबां जायगायाव जोंनि आइजोफोरनि जिनाहारि खालामजानाय गोबां जोंनि रायजो राजा बुख्रेब जानानै जेराव धोन सम्पति नस्थ जानो थांनाय बेफोरखौ जों जाय मानसिफ्रा आलादा बर' रायजो दाहोनो थाखाय रायजोफोरखौ जों सिमां नुबोदों जों मोनथिगौ आरो जों बावनाय नङा बेखायनो आरोबाव गोदानै जोङो नैबे आफादखौ दाफिननांगोन रायजो राजाफोरनि गेजेराव जों थांनानै जोंनि जि थांखि गिबि थांखि दं बेनि अनगायै खुनु गुबुन थांखि गैया जोंहा आलादा बड'लेण्ड रायजो जि जों दागोन बेखौ जोंनो आरोबाव जांख्रिखांनानै जानजि खालामनानै दिनैनि नैबे आफादखौ जोङो दाफिननाय जागोन आं मिजिं खालामगोन जेसेबां मानि दिनै जोंनि आवगायनि एक्स पलिटिकेल फर्सनि मानसिफ्रा जोंजों हेफाजाब होनानै गावनि जिउखौ जेबो सानालासेनो सेपारेट स्टेट बड'लेण्डनि दावहा नांदोंमोन आवगाय जि धरननि सिनसियारिटि आरो डेडिकेसनजों मावदों एबारबो बे बैसोआवब्लाबो नोंथांमोना सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय आरोबाव ग्रिद फैफिनगोन खौसेथि फैगोन आरो जोंनि फिसाफोर जाय फिसाफ्रा दिनै लेखा रोंबाय जोंनि थांखिया मा जेसेबांखिनि बाथ्रा जों बुंनो हायो बेफोरखौ जोंनि न'खराव गामियाव ओनसोलाव बुंहैदो होननानै आं नोंथांमोननिसिम खावलायनानै आलादा जे बड'लेण्ड बेखौ सानसे समावनो गोख्रैनो जों मोनगोनखौ मिजिंथिनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो